दाउखा दन्दि दिनलाय माथो सिरिलाय ना आदार मोनजायाखै दाउखा दन्दि हाय आदा बालुन्दा बिदिनो जाबाय आंनो अननानै जिलापि गुल्ला सिंग्रा लाबोफादो आदा बालुन्दा जा नोंखियाखो बेलेग दनो दाउखा दन्दि मा दाउखा दावराय नागिरबाय थाखो बाजाराव थांबा थाब थांना फै ओरैनोबा कर'ना भाइरासनि दावरावआ बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं नै लाबोखायाबो आं नोंनाबोथ' दाबोनो खाराखै गथ' गोरलैनि सभाबानो खामानि दामानियावथ' उदायखायानो बै मार गाखोफै र' ओइ लेटिस बादि दाबो गाखोनो रोङालै बेला tuh जाबाय tuh dulu जाबाय ल' दादा लामाफोराव सिख्ला नुगोना नुवा एसे सिन्था खालामसं मोसौ साला Aduh, seklaim apa ya sudah? Aduh, buka baju sinbal ay sekla, besai, bakang boy, halan nala. bes foto salah sikla nu babidin seuy salah bakang boy aduh deula zubai se mayo ba aduh bes foto salah bes sikla takayno angku putarbaymon dini ओइ साइकेल गोलैनायाव कि मानसि थैयो नामा रा फाग्लानो बिसोर सानैखौबा दिन मोसौ थगायना होगोन आं बहा थांदों नोंसोरलाय बहा थांनो बाजारावनो हान्दो ओमफ्राय नोंहालाय बबेनिफ्राय हाखु दाखु खारबोखो खारबोनायखौ सुदों पुलिसफोरा दिनै जाबादि होसोदों आंबा जेन्थेर मेन्थेरसो खारग'बोबाय नंगौ नामा नङाबा थगाय नामाब्रा फाग्ला लोगोखौनो गाबोन लायनांसिदां मा नांगौ ai दैलै बुथारबायमोन साला सुवादा आरोबाव सुवादा थ' थांसै थ' हा माथो थाङाबालाय औ माथो नङाबालाय थांदोलै बुन्दुफोर दावराया थांदो ओइ गावरनो किन्तु दे जागोन दे बावगारबा जागोन दे दे थांदो दे थांदो होमबा दे माथो जेबोआनो गैया आं बिहरनाय गुल्ला सिंग्राफोरालाय बोरो बाजारावनो थांनो मोनाखै मानसिफ्रा पुलिसदो होसोजानानै आरो नोंनो मेथाइ नांगौ दाउखा दन्दि आं बे लकडाउननि थाखायनो मिथाइ मोनजाला दानि मोनाबो जोंलै आदा ना सोरबा सिख्लाखौ लायनो थांदो आंनो बाजि खालामनो नोंखौ आंनि बिनानाव नङामोनबा बाथोन देग्लिगौमोन आं
थां बालुन्दा बहा थां Gombang japan pindah ke lihat maka. Woi, मैया बाजार थांनायाव लामायाव लोगो मोननाय सिलायबो नङा होमबा? थांदो Nungguin. Dinilai mata kau beda ke? Siapa kursi pilih nama bra? Anak pinro. Scout, amai scout. Hah? Ay, karde. Ai delay? Makan dengan be selaku nung bagdo nih. Jeबो खालामहैलां फट' खेबदोंमोन बेयावनो फ्लेसलाइटआ जोंना होदों नै जेबो खालामाखै लायनो जेबो खालामाखैब्लालाय फेस्लाइटलाय बोरै जोंनो मोनखो गेलेदि आंनिनो गोरोन्थि Nang gun nu dikhe. Nih. Indonesia Soर नोंलाय मा नांगौ नोंलाय जेबो नाङा आंना थैनायखौसो मोजां मोनबाय ए बिदिसो नांगौ नोंनो जाबायलै गैलालै दिनैबा गैला ए बोरै जाखोलाय माथो गान्दुआ बोरैसोमोन ए बोरै जाखोलाय फट'कआबो हरावसो खेबनो नालाय जासिगोनलै बेनो एस' दाउदैनि समाय नोंखौनो मोनथारदों सना एस' Om Namah Shivaya. Om. Jabayle. Jatara. Isfot makan mantap subuh ya bra. Kerang menyelang melang.
Wah butal, mai siu pura asal. Gila nonton. Mana? Mangan deh. Monceng खोथा नोंसोर दिनैयानो मोनसे खायदा बानायना होनांगोन दै माबालै आसोल बे रिंखांनि आलासिखौनो माबा सिमाङावबो नुग्रा जाबाय खिनियावबो नुग्रा जाबाय मा होनबावनो नोंसोर दिनै आंनो खायदा मोनसे दिहुनना होनो हागोन नामा र' Idea. मा आइडिया जागोन दे Lapor kawan idea. tuh bidiब्ला जानांगोन दै खिन्थु खाना